Maijili Productionsनि दोनथुमनाय जोलैयाव बेरखांनाय मोनसे बर' समाजारि सावथुन अनजिमायाव गोमाहैबाय जायहा सिमना। बे सावथुननि गासिबो जाथायानो थार, खालि मुंफोरखौल' सोलायनाय जादों। डक्टर रन्जितआबो नंगौमोन, फरेस्ट रेन्जार सन्जीबआबो थार, रुनिमायाबो नंखाय नङामोन। बिथांमोननि हांख्रायनायावसो मुंफोरखौ सोलायनायल' जादों। डक्टर रन्जितआ दाबो थांनानै दंब्लाबो नाथाय रावजोंबो नुजाथिया। 65 खोन्दो खामलाबनाय जखम, मोखाङा गिथाव। बुङाखैनो आं। थांनाय 2008 मायथाइनि 30 अक्ट'बर खालि गणेशपुरीनि बमा बेरनायाव डक्टर रन्जितआ जखम जायो। मादै फामिनिफ्राय रन्जितनि थंखौ लानानै आं बेखौ लोगो हमनो थाङो। सिगाङाव आंजों नुजाथिनो नागिराखैमोन, नाथाय एमब्रा जथाबबाय थानायलाय उनाव फैदेरो। बिनि मोखांखौ नुनानै आंनि मोदोमाबो एसे गोजांस्रिउखाङो। गिनानै सानदोंमोन आं हमनानै गाबगोन होननानै। नाथाय बहा, मेगनाव थरथिंसेबो मोदै गैया। बिखाया गोरा जाबाय, अन्थाइ बादि। रुनिनि सोमोन्दै सोंनायाव बुंबाय, बाथासैफोरावनो गारबोबाय। मिथिया, खबरबो गैया। रन्जितआनो आंखौ गावसिनि जाथायफोरखौ लानानै मोनसे सावथुन बानायनो थुलुंगा होयो। रुनिखौ आं मिथिगौ। दा बियो बिदा जितेनजों थालिया। गोजान हाग्रामा सेरनि गामियाव गंसे गुदि फरायसालियाव बिना फैसानि फोरोंगिरि। सानसेखालि आं रुनिखौ लोगो हमहैबाय बिनि थाग्रा खुलियाव। नुनो मोनबाय, बिनि मोखाङाव सुखुबो गैया, दुखुबो गैया। सावथुन बानायनायनि सोमोन्दै बुंनायाव हांमा सुरनानै बुंबाय, रां रुफा मानो गारनो सानदों नोंलाय? सोर नायनो जोंनि जाथायफोरखौ? रेन्जार सन्जीबआ दानथाम आगोलाव सुनिमाखौ हाबा लाबाय।
लानानै सेंग्रा गोरलै बादि बहा थांनो ओंखारलायखो नोंहालाय? नङा माने मा माने? खामानि गैया दामानि गैया फुंनिफ्रायनो दहर जनाय मोसौ बायदि गामि उरबाय थायो। फुङावनो एसे गोबारै दारायलै मनिमाला। ए बुंबा रायनायसो जायो। नङा मनिमाला दखानाव रादाब बिलाइसो लायनो थांनोमोन। हादोरनि खौरां लायै मन्त्रि एमएलए जानो खोमा? थांनो मोना। सिखाया ला आरो हाग्राया एवहै थाबनो। है सोरनिबा मोसौ हाबलायबाय। नों सिखा गंखायखौ नुदों नामा मनिमाला? हे गसाय बिनि खर'आ मा जाखो? मा? बे नोंनि फाखोना खुगनिया मा बेलाय? हे नङालायनो आंनि खर'आबो जेबो जाला। मानसिनि थाखोआवनो गैला खोमा बियो। लाइस्रे मा हावहायनिफ्राय फैखो? नै BTC नि MCLA साबखौ लोगो हमनो थांदोंमोन आं बिनानाव रुमिनि साख्रिनि थाखाय। हा माथो बुंहरखोनो? होननायालाय जानायालाय जागोन होनदों। आर'ज बिलाइखौ लानानै थांबाय माथो। रां रुफा गैयाबाखि जागोन दा बि? जानाय जायैया उननि बाथ्रासै। हाबायाव थांदों बिसोरलाय? दिनैलाय शिबरात्रि फुजा नङा होनबा? दुगैखां लोबखां सानैबो बेयावनो थांदों। नों मा बिखो लोगो? मा बिनांगौ? फुजानि सम इसोरखौ गाबज्रिबाय आरो। दिनैनि दिनाव जेखौनो बियो बेखौनो मोनोनो। दे नोंनियानो जाफुंथोंसै। आंना बिनांगौबो जेबो गैया आरो मोननांगौबो जेबो गैया। इसोरनि खाथियाव मोनसेल' आर'ज। जाहाथे आंनि बिनानावनि खुगायाव बिनि रावा मोजाङै फैथोंसै। गोलैगोन लासै मोजां हम। स्टेन बानायसो सिखारबायना? है आंनाबो खर'आनो बानजालिया। मा जाखो आमाय? नों सिखाराबाखि नोंखौ फुङाव नुगौमोन नामा आङो? मोनसे बाथ्रा जाबायना जितेन? मा? होलायबाय जोंनिया रायजोफ्रा आसाम बन्द होलायबाय। माब्ला? मे दाननि 25 अक्ट'आव। दा मा दान मोनलाय? आगस्ट'। थै दहाय फुंनिफ्राय बेखौ लाना फरायगासिनो दं आङो। आमाय फैदों रुनि, आमायनोबो साहा खापसे लांफा। मिथिबाय जितेन, आहा साहा लोंनाय बारा अयबास गैया, नाथाय नोंसिनि न'नि साहानि टेस्टआनो आलादा। गुबुन आरो मा जानो, जोंहा रुनिया साहाखौ एसे मोजां फुदुङो आरो। बेनोथ' जाहा नोमानैया संनाय खावनायाव कासाथार दै रुरिला संथारो। र' आमाय, आदानि सिगाङाव आनैखौ मा रायखुमादों खिन्थाना हैगोन आं। दोन सिगिनो फैदों आंखौ, नोंनि नोमानैखौ गिग्रांबाय आङो।
आं थांसै नामा एसे गुन खामानि र' र' नोंनि खामानिया दोनथ' सानसेखालि मा जादों मिथिबाय जितेन बै समाव दुर्गा फुजामोन गामिनि सेंग्राफ्रा थियाटार लाबोदों थियाटार बारलांबा थियाटार बै समनि नामकुरा थियाटार फाग्लाया आंहा दाबो गोसोआव दङ राजा हरिचन्द्रमोन जाखां लोंखां गानै जोमै थियाटार नायनो ओंखारबाय आङो नोमादैया बुंगारबायना थांनो मोना होननानै हा आनैया नोंखौ बेबादि बुंदों नोंखौनो बेबादि बुंथारदों एसेबां साहस आं मालाय खम आंबो बुंगारबायना खबरदार आंनि खामानियाव हेंथा दा होननानै बे समनिफ्रायनो नोमानैया सिरिथारसै हामथारदों आमाय हामथारखादों सावस्रां फैदों आमाय मानो फैदों बे हाराम जादों नोंखौ आनैया लेंहरदोंनो है आं थांसै बिदिब्ला दे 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 बिदिब्ला सिबाय आमाया दिनैबा मा अबस्था जायो मनि ओ मनि मनिमाला खें खें गाबज्रिबाय दा आंखौ नङा माने साख्रिनि पेन्सनखौ नोंल' मोनदों खोमा संसाराव मालाया मोनाखै खामानि गैया दामानि गैया फुंनिफ्रायनो मालायनि सिथ्ला गाहैयो दिनैदि सन्जिब फैगोन बेखौ गोसोआव दं नोंहा सन्जिब सोर सन्जिब हे गसाय दानिया गावनि बियादैखौनो बावलायबाय हनै सन्जिब सन्जिब बे फरेस्टारा फरेस्टार नङा रेन्जारसो हेद नंगौथ' बेथ' दानसे आगोलाव खबर हरदोंमोन ओइ आंग्रोमोनदानि फिसा ओइ बाकुदा गरायनि फिसा खोनायाखै नामा ओइ लाटसाम फिसा सुप मानसिखौ बेबादि गाबज्रियो नामा नङा गाबज्रिबाबो सेंगिखायसो बिदि बुंदाङो आंनि आफाया हांगोरमोनदा नामा मा हांगोरमोनदा हांगोरमोनदा बुंबाय थायोलै आंनि आफाया मानसिमोन जलंगा लाहाय जलंगा हाथायाव थांथ' बिफां लाइफां सारि सारि दैमा दैसा जिरि जिरि बिफां लाइफां सारि सारि दैमा दैसा जिरि जिरि मा एसे समायना हायना गोनां हादर बेलाय हो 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 मा एसे समायना हायना गोनां हादर बेलाय बिफां लाइफां सारि सारि दैमा दैसा जिरि जिरि हाजो हायेन सोमखोर मिथिंगा बायदि गाबनि बिबार बारदों ओ जरा जरा बेरे सिखिरि बाहां बिरहां बिदै सोबदों हो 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 बोथोरनि उदां बार बारदों गोसोआ आंनि रंजाखांदों बोथोर
बोथोरनि उदां बार बारदों गोसोआ आंनि रंजाखांदों बिफां लाइफां सारि सारि दैमा दैसा जिरि जिरि फोरमाय फोरमाय नों हायनारि सिख्ला मिथिंगा रानिया नोंनो नामा अख्राङाव जोंथि माथि हाथरखि हाला बुहुमाव सांग्रेमानि माला हनै हो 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 सोरगोफुरिया बेनो नामा बुहुमनि सोरगोफुरिया बेनो नामा बिफां लाइफां सारि सारि दैमा दैसा जिरि जिरि बिफां लाइफां बिफां लाइफां बिफां लाइफां बिफां लाइफां माथो फैबायलाय दे जिराय माथो एसे गोबाव जाया आंलाय फैलासो सानबायमोन फैयो मानो फैया जानो रेन्ज अफिसाव एसे हाबबोबाय आं बिनिखायनो एसे गोबाव जाबाय आदैयालाय नोमथैखौ दा मोनो नोङो थांबाय बियो दा बिलोरनो मानसियानो न'आवनो थायाबा माबा नङा सन्जिब मा जाखो मादै नोंसोरनि डिपार्टमेन्टआव मैदेर दं नङा होमबा दङ माउथबोथ' दं हायोबा नोंसोरनि माउथखौ बुंनानै नोमथैनो मैदेर मुहिनिखौनो होगारदोहाय न'आव थानाय बायदि दाहालागै सफैबाय बियो हा माथो मावो नों आदायालाय नों बुङाखैना आङो रेन्जार फरेस्ट रेन्जार बहुद थाखा फैसानि मालिक बिफाबो फरेस्टारमोन होमबा बे जोंनि बाटासिपुरावनो पस्टिं बोसोरथाम बोसोरब्रैया थाखागोन बियो थागोन मानो थाया जानो बारासो थागोन आच्छा मोनसे खामानि मावलाय जितेन मा आमाय दा बेलासियाव सन्जिबजों सिनाखि जाथावथाव जोंनाव ओंखाम बोथिसे जानानै फैदों नों मानैया ओंखाम संनायाव गासैथारखा नोंसिनाव ओंखाम दा मोनायाव माबा आपत्ति दं नामा नङा थारमाने आमाया दिनै खुसिथार मालाय बियादै फैनायखाय जाथों दे बिसना रावबो आलासिबो फैफेरखाया आरो मा मिथिबाय आमाया दिनै मोनायाव गावसिनाव आंनो ओंखामनि निमन्त्रन होलांदों निमन्त्रन औ आमाया औ बेनोथ' जादों आमायनि निमन्त्रन एसे साननांगौ जाबाय मिस्टार जितेन बसुमतारी बोथिसे मोनजायाबाबो जेबो नङा दे गोदान मानसिजोंथ' सिनाखि जागोन ना मिथिबाय सन्जिब सानसे समाव जोंनि बे बाटासिपुराव साल सिगुन गाम्बारि बायदि बायदि बेसेन गोनां दंफांफोरजों बुंफबनायमोन दाथ' नुनो मोनबाय नोङो ओजों नायबा दुलदुल हजों नायबा बेसरबारि मानोथो बेबायदि जाखो मा बुंनो जायबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बेवहाय पस्टिं जाबोयो
दंफां सिखावफोरजों लोगो नांनानै सिखाव जाफायो फारसेथिं जोंहा बे आदामोनखौ जेबो बुंनो हाखालिया मानसिफ्रा बेखौनो बुजिया बिफां लाइफांफ्रा दि मानसिनि थाखाय समाजनि थाखाय बेसेबां गोनां हाग्रामायाव बिफां लाइफां गैलिया आबहावा गाज्रि जालांजोब्बाय अखा हालिया खरां जाबाय दुब्लिया रानख्रावजोब्बाय मिथिबाय सन्जिब कानाडायावनो सोरबा मानसिया फांसे दंफां दानफायोबा 10 फां गायफिननांगौनो नङाबा लगे लगे जेल खानायाव थ्रोब दानिया फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिनोनो हाग्रा बंग्रानि गियान होबाय था नों नङा आंहा कलेजाव बटानि दंमोनथ' बेनिखायसो बुंदों आङो मोनसे खामानि मावनो हायाना सन्जिब मा खामानि मादै नोमथैया बोराय होलां बारा अत्याचार खालामग्रा जालांबाय न'आवनो थाला बेखौ नोंजों लोगोसे लांफानानै मोख्रा गुमग्राखौनो खालामहैगारदों मादैयाबो जे आमायसो हा जितेन मानो फैदों बिलाय बे हरावलाय दहाय नों लिंबोनायखाय आलासिजों सिनाखि जानो आरो लोगोसे जिराय नोंसोर जिरायथ' होमबा बियो सन्जिब बसुमतारी नङा दैमारिसो दैमारी सन्जिब दैमारी खुलुमबाय रेन्जार फरेस्ट रेन्जार आरो बियो जितेन बसुमतारी जोंनि बाथासिफोराव बिनिख्रुइ रोंसिन रावबो लेखा गोरों गैलिया बे दाहाल दैमारिया एमएलए जामालाय मा जानो मोसौ रसिदखौनो लिरनो रोङा दे नोंसोर जिरायथ' बिदिब्ला नोंथाङा माब्लाबाफोर जोंनि बाथासिफोराव फैफेरबायमोन नामा उन्दै समाव खननैसो फैनाय जादोंमोन गैया जायगाफ्रानो बेकवार्डथार दैज्लां समाव गारि मटराथ' बादानो हो आथिंजों फैनायानो गोब्राब जायो हेल्थनि नामाव गंसे डिसपेन्सारि दं डक्टरबो गैया नार्सबो गैया बेबायदि बेकवार्ड जायगायाव सोर फैनो नोंथाङा माबाफोर खामानि बे गामिनि हायार सेकेन्डारि स्कुलाव साबजेक्ट टिचार हिसाबै हाबसाबनानै दङ आङो जितेन हराबो थौबाय रुनिमोना नोंखौ ओंखाम जानो नेबाय थाबाय बियो नों थांदो थां अरजाया गावस्रा उखैबा जाग्रोगोन बे दा हराव थांनानै ओंखाम संनानै जाहैबावनोसै बे नङा नेगोन बिसोरो नों थांदो थां मा आं थांमारनोसै आं थांथारमारनोसै आमाय औ थांदो आं थांसै आमाय आं थांमारनोसै आमाय आमाया बियादैनो दाउनि दाउ नानि ना जाहोथारबाय बियो दा नोंदानिफ्राय उमुखखौ जाबाय थुमुखखौ जाबाय होननानै दा खोनासंनो रेडि जाखादो आरो मा रुनि औ फैबायानो माथो मा जाखो माबा मोदायफोर लोगो मोनबाय नामा मोदाय नङा ओंखाम साला गावनो ओंखाम जानो लिंलांनानै बुंबायसो बियो जितेन हर थौबाय रुनि मोना ओंखाम जानो नेबाय थाबाय बियो थांदो थां साला गबिन्द बरगयारि दिनै नैबे जितेन बसुमतारिया समाय लाबाय माब्लाबाफोर नोंनि न'खराव बसफोर खुंब्लाबो नैबे जितेन बसुमतारिया गाहैनाय नंलिया बिदिसो जाहैबाय होमबा जों मिथिखागौ बिनिखायनो नोंनि बाहागो लाखादोंमोन हरदो दैया मोनाबायमोनबो जितेनखौ ओंखाम जालांनो थिननो हागौमोन ना हो आंथ' बिराद मोनसे लाजिगोनां खामानि मावबाय हे गसाय बे बोराय समावलाय आरो मा लाजिनो गोनां खामानि मावलायखो नोंलाय रना थोंजोङै आंनि केरेक्टाराव मानो हमोफालाय आंथ' जितेनखौ ओंखाम जानोसो लिंबोदोंमोन बेनिखायसो थांनाय समाव आंखौ मेगन गिदिर खालामनानै थांनोसै होनलांदों बियो आं थांनानै जितेनखौ लिंहैनोसै नामा गसाय बे बोरायजों हाला आङो बे हर गेजेर समाव लिंनानै लायनानै ओंखाम जाहोबावनोसै नोङो सिरि सिरि उन्दुनानै थाहैदो थां
खोनाबाय मा सन्जिबा खोथायै बाथ्रायै गाज्रि नङा मानसियाबो नायनो मोजां बोरैबाफोर रनिखौ बिनि आखायाव गथायनानै होनो हायोमोनब्ला ए नों बेखौसो सानबाय थादों मा खालामनो सानै गोजो बिनानावनि दायथ'खौ खर'आव रुजुनानै दङ आङो नों आं बुंबाखि जागोन दा बि खाफालाव गैयाबा बेनोथ' बेनो दे आमायनि बियादै होननानै नों बोरै मिथिखो मिन्थिनोलाय मा नांबावगौ बे नङाबालाय एसे फुङाव बे गामियाव सोर गोदान मानसि फैनांगौ बेसेबा दिनै फुंनि जाथ्रायानो गाज्रि आरो नोंनियालाय आंनि बे खोमसिया आंनि थाखाय गोदान नङा अराय फैयो अराय थाङो मा दा अफिसाव थांसै नामा एसे नुजाना फैनि र' नोंसिनानो मोजांलै अफिसाव थांदो आरो बिन्दास गिदिंहैबाय थादो जोंफोरनासो ब्रा न' सिङाव हाबसोनानै थाबाय था ए सावस्रेम मा बे स्कुल खाथिनि हरख्ला गोलाव गोनां न'खरा सोरनिब्रा स्कुल खाथिनि हख्ला गोलाव आगसिना आगदाथिं आखिथिं बिनिफ्राय न'खरथाम बारनानै आगसिथिं न'खरथाम बारनानै आदा बांबुलानि बाजै फावगालिनि आदा जितेननि जितेन हाब माथो र' देरबाय नोंनो माथो हख्लायाव सौथुवाखैथ' जितेन गैया बाजैयालाय खुलुमबाय खुलुमबाय नों सन्जिब नङा होनब्ला औ नंगौ नाथाय आंनि मुंखौ बोरै मिन्थिखो बाजैया नों फैनायनि सिगांनिफ्रायनो मिथिखादों आमाइनिफ्राय आदैयाबो आदै नायनायसाय दाख्लै मोनायाव जितेनखौ ओंखाम जानो लिंलांनानै मा खालामा जों मिथिखागौ जों जेबो साना बोराय मानसिथ' बिदिनो आरो बावोबो साहा लोंदो बाजैमोना न'खराव साबैसे आरो सोर सोर दंमोनलाय जों साब्रै रुनिमा आरो सुनिमा नों दा आरो आं दे बिब्दिब्ला बाजैमोना थाथ'लायदो आं थांदिनि थांसै औ दे दहाय सन्जिबखौ जितेननि न'आव थांनाय नुदोंमोन आङो माबा खामानिफोर दंमोन है गथ'आ साननै सानथामानो जायाखै न'आव फैनाया बे जितेननि न'खौलाय माबोरै सिनायनांगौ जाखो बेलाय आं नुनायखायसो बुंदों दा आरो है नोंनि जेबो बाथ्राखौनो फोथायला आङो मानो उफाय गैया नै आमाय दहाय नोंसिनि आलासिया जोंनाव थांदोंमोन नामा नैबे पेकेटखौ बावबोदों जिरायदोनि जिरायला नामा आनै
थांसै आं थांनोसैबो औ दे होमबा दालाय मानो हाथे हाथे प्रमान आं गोदो नोंसिनि न'आव बेसेबां फेन गस्ला बावबोआमोन आरो नों हरला सानला जोंनि न'आव बेसेबां होफैयामोन आंहा एक्सपिरियेन्स दंना मनिमाला एक्सपिरियेन्स लाजियाबो हुर
बहा थांनो रनि? बैथिं थांनो। फै गाखो आंबो बिथिंनो थांगासिनो दङ। थाङाहां मा? मानो? आं बायो। नोंनि गाराङा एसेबां मिलौदो रनि। नङा बिदा, बहा खोनायासै नोंलाय? दाखालि माइबारियाव। आथिङा मा जाखो? अ दाखालि नोंसिनि लांगोनायाव सौथुनानै गोग्लैनायालाय? ओंखायनो लामाफ्रा मोजाङै नायना थाबायनांगौ। नै सन्जिब, मा मादै? नोंसोरदि हरला सानला बे हाग्रा गेजेर गेजेर बेरायो, जिब जुनारफोरखौ एसेबो गिथारा? मानो गिनो मादै? बिसोरबोथ' जोंनि न'खरनिनो फोलेर। नोंसोर बिसोरनि जेबो खहा खालामाब्ला बिसोरबो नोंसोरनि जेबो खहा खालामा। ए खालामिखायसो। दाख्लैलाय माथो निखासियाव मैदेर फालोआ फैनानै गोबां न' बां सिफायलांदोंनो, मानसिबो बुथारलांदोंनो। सिफायखागोन। नोंसोर बिसोरनि थाग्रा खुलि हाग्रामाखौ सिफायजोब्बाय, दुल दुल खालामबाय। बिनिनो खिथेर होखारनो थाखाय बिसोरो मानसिफोरनि न' बां सिफायफैयो।
ঐ ঘৰ ক'ত তোৰ হা এইবিলাক ক'ত পাইছ কিয় লাগে তহঁতক এইবিলাক গৰুক খুৱাব জংঘলৰ জন্তুবিলাকে কি খাব তেতিয়াহ'লে এইবিলাক কিয় কাট গম নোপোৱা নেকি এইবিলাক কাটিলে যে বৰষুণ নিদিয়ে নেজানো নেকি গৰমো যে বেছি হয় গম নোপোৱা নেকি তেতিয়াহ'লে কাটিছ কিয় গৰুৰ কাৰণে লাগে সিহঁতেও খাব লাগে আজিৰ পৰা কাটিলে কিন্তু পুলিচত দি দিম মই গম পালা मा खबर सनिमा न'आव हाबा जाथावथाव सानै गाहाम सिख्ला थायोब्ला साननांगौनि बाथ्रायानो जायो नायनोसै मा खालामनो हायो सानैसोनि खबरबो फैदोंमोन बेनिखायनो आं दा रबिबाराव थांनो सानदोंमोन मा आमाया थांफानो हागोन ना आं थांनानै बहाय मा खालामनो नङा माने नोंसोर बादि गाहेला मानसि थांफायोब्ला साबसिन जायो आरो सोरखौ लांफानो नागिरखोब्रा हनै बिनि बिनानावनि खबर फैदोंनो सेंग्रानि न' नायनो लिंदोंलाय आंखौ आरो नों थांनो नागिराखै नङा आमायाथ' थाङा होनना बुङाखै थांनायनि सिगां आंहा आदैजों रायलायनो गोनां गोबां बाथ्रा दं मानसिखौ नों नुबायना नुवाखै सेंग्राया मोजांनो ब्लक अफिसाव खामानिबो मावोनो सेंग्राया मोजां अथ'स' नों नुवाखै मालायनि बाथ्रायावनो आच्छा आं जुदि बुङोब्ला दुलाराय आसामावनो आंनिख्रुइ साबसिन रावबो गैया होननानै नों मानिगोन ना आं जुदि नंगौआनो बुङोब्ला बेबो नंगौ दे बिदिब्ला आं थांनोसै नोंसोर मा खालामो खालामलायदो आमाय नों थारैनो सानमारदों नामा मानसिफ्रा गावखौनो मा सानो नामा गामिनिखाय जों जेबो मिन्थि रोङा आं नाथाय बेफोरखौ जेबो खोनायाखै दै मा बाथ्रा सन्जिबनि बाथ्रा नों दिनै फुंनिफ्रायनो बेखौनो बखिगासिनो दङ औ बखिदों मानोना बे आंनि प्रेमाव गोलैदों आरो नों आं रावनिबो प्रेमाव गोलैया आं दिनै बिबाजै महरै नोंसिनि बिमा रुनि नोंसिनि गांनाय उखैनाय नोंसोर फोरमायाब्लाबो आं गासैखौबो मिथिखागौ नों जुदि सन्जिबखौ गारजियानो मोनामोनब्ला हाबानि रायज्लायनायाव मानि हेंथा सोरजोंबा एसे मोजाङै रायलायबानो नोंसोर सानना लायो गोसो थोबाय हाबा लागोन बेफोरबायदि साननायखौ गारबाजै नोमबाजैया थार बाथ्राखौनो बुंदो रुनि आरो नोङो बेबायदि बेसे गोबाव थाबाय थाबावनो नोंबो खोनाफैबाय होमबा खोनासं आदा आंनि इयुनखौ आं गावनो सानगोन नोंसोर आंनि थाखाय खर' फुदुंनाङा आरो नोंसोर
आंखौ नोंसोरनि बजा होनना सानदोंब्ला गाबोन आं बे न'खौ गारनानै थांगोन। रुनि रुनि बहा थांनो रुनि? अनजिमा गैयै जायगायाव
आं दिनै नोंनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनो, नाथाय बाथ्राया नोंनि आरो आंनि गेजेरावल' थानांगोन। जागोन? जागोन। दिनैनिफ्राय 3 बोसोर आगोलाव जोंनि गामिनि डिस्पेन्सारियाव सासे डाक्टार फैदोंमोन। नामा रन्जित बसुमतारी। ओइ फंबाय, नों बाथासिफोराव थांगोन नामा? सेट कालु र' नों एसे जानगाराव थाथ', दावरावफोर जानो हागौ, गिनो नाङा। रुनि आं आदा। खेबसे बाहेरायाव थांबाथाय सान हाबदोंना हर थौदों मिन्थिया। नोंनो सोरबा मुब्रु मुसिं ओंखाम खुरना होबाय थागोन। नोंस्रा जाखांबाय? जायाबा जायोना जाया? जायो। मोनसे बाथ्रा जाबाय नङाना? जोंनि गामिनि डिस्पेन्सारिनि डक्टर गोदान आंजों। थारमाने नों लोगोआव मानसिबो लाबोफादों? मानसिखौ लाबोफानानै बेबायदि खोमसियाव मानथो फसंना दोनखो? र' आं लिंहरनो। खोमसियाव मानो गसंबाय थाखो? हर थबाय, हाबनोबा हाबफैदो, नङाबा दरा फांसै आं। हरला सानला नोंसोरखौसो खस्थ' होफैनाय जाबाय। हर थबाय, गाबोन खोनासंसिगोन। बे मानसिफ्रा बेसेबां थगायनो हागौ? हगार! जेबो जिंगा गैला, फैदो। आदा साया। मैया मोनायाव जानायाबो मोजां जायाखिसै। जेबो नङा, थिगैनो दङ। जों फैनायाबो एसे अबथिरा जादोंना। हरला सानला बहाथो मा मोननो। मैया हराव नोंनि रागाखौ नुनानै गिबायसोमोन आं। जोङाबा मानसिया खेबसे न'निफ्राय ओंखारलांबाथाय थाब हाबफिननो रोङा। मोनायाव उन्दुनायफ्राबा माब्रै जाखो? थिगैनो दङ। डिस्पेन्सारिया बेनिफ्राय बेसेबां गोजान जायो? र' आं दा दोनलांगोन। आसुनि मा, आदानो साहा कापसे लाबोलाय।